Cheers खालामबाय. Cheers. खुलुमबाय लोगोफोर. रसिता सामब्रामारिनि चेनेलखौ फिन खनसेबा बरायबाय. दिनै जों बुरजा दाउ बेदर जागोन. दाउ बेदर किधर है? So ये है दाउ बेदर जागोन. आरो मा दङ? आरो थाइजौ जागोन. थाइजौ गोथां बाथोन. थाइजौ गोथां बाथोन जागोन. आरो यो मटर. वाव. चलो शुरू करते हैं. मैं सुजाया. गोथाव ना? थाइजौ. गोथाव. बेयाव जोङो चिकेनखौ डीप फ्राई खालामनानै दायो फानलु सामब्रामाव एवबाय. ओमफ्राय बेयाव दङ छोले. जोङो मा मा बानायनानै जानो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा मिथिगोन. आं दिनै जागोन दाउ बेदर. बेयाव दाउ गोथां ओमफ्राय बेयावहाय फ्राई खालामनानै दोनबाय. बेखौ दायो टमेट'जों गोथाव. चलो नूडल्स जादो सुजा. शुरू किया जाए. सुजानी आखाइनि फेवरेट नूडल बोला मैंने नूडल. गोथाव. सुजानी नूडल बनाने मारी जादों. ये तो गिदर गिदर क्यों हो गया था? तो बना के रखे थे तो गिदर हो गया ना. ठीक है हो गया. अभी बात करो. आंनि आखायाव दं बानलु फिसा फिसा ओमफ्राय बेयाव थाइजौ थाइनै ओमफ्राय दुन्दिया बाथोन देनोसै इसोर मोननैखौ. टांगे दाउ बेदरनि आइथिं. दिनै सुजाजों आंजों फार्स्ट टाइम जानायनि भिडिअ बानायदोंना सुजा. चिकन का बिखा मिला तो मुझे देना ठीक है. बिखा क्या होता है? वो खोलीजा. मेरे में अगर गलती से भी मेरे पास ही आई तो गोथाव जानो लुगैनाय ग्रेभि नांगौ सुजा. नहीं जों दिनैसो फार्स्ट टाइम जानायनि भिडिअ बानायनो नागिरदों सुजाजों जों. थाइजौ बाथोन. बेखौ लादो सुजा बाथोना. बाथोन लाया. थाइजौ खावता. थाइजौ जानायना नायदो बाल. टेस्ट खालामदो माबायदि जायो. ये तो इधर ही से खाएंगे हम निकालेंगे नहीं. 1 2 3 go. सुजा दाउ बिखाखौ जाया नोङो एसेबो? नैबे दाउ बिखाखौ? मा? दाउ बिखा. हाँ खा रही हूँ ना. दाउ बिखा. क्या होता है? खोलीजा. नहीं मैं नहीं खाती. को यहाँ से निकल के खाओ. itu medang. यो साना गोथांखौ बयल खालामनानै सामब्राम गोथां नारें जुमब्रा नारें होनानै जादों. नारें जुमब्रा क्या होता है? जुमब्रा तो हमारे में जो बहुत गोबावनि उनाव आखाइजों ओंखाम जादों. हाथ से खा रही बहुत दिन के बाद. कैसे लग रहा है अभी हाथ से खा के? मुझे अनकंफर्टेबल लग रहा है. हाँ मुझे सोच कब से आदत नहीं है हाथ से. तो मैं नहीं खा पाती हाथ से. गोथाव ना सुजा? सुजाया बिदिखौनो पसन्द जायोना एकदम डीप फ्राई. I like deep fry. सुजाखौ सोर बड'लेण्डआव इनभाइट खालामदों. सुजाया अमा बेदरबो जाया जेबो जाया खालि दाउ बेदरखौ बिदि डीप फ्राई बिराद गोरा माने फ्राई खालामनानै उनावहाय ओंख्रि संफिननायखौसो जायो. किसी ने बोला था सुजा को लाओ हमारे घर भी लेके आओ. तो सुजा को इनवाइट करने वालों को मैं यही कह रही हूँ. सुजा आएगी तो सिर्फ डीप फ्राई वाला चिकन खिलाना.
आरो सुजाया लकेल दाउखौबो जाया खालि बयलारखौ जाया ग्रेवी ला ना सुजा ग्रेवी ना है ना इतना ग्रेवी नहीं पसंद मुझे जाया ये ओंखाम ओंख्रिखौबो एसे एसेबो जायो ना मुझे डीप फ्राइड फिश सिर्फ फ्राइड ही पसंद है लेकिन खाना तो कल अच्छा नहीं लगता ना नङाबा सोर मम' नङाबा नुडल्स होबाबो जागोन मैं खाती हूँ मैं ये ब्रेड है मेरा जों ओंखाम जाखांबाय भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै थैंक यू सो मच एवरीवन एंड लव यू एवरीवन तो सुजा बुंदो क्यूट सम्प्री अच्छा खाना बना के खिलाने के लिए गोथाव गोथाव लुबैबाय नामा नोंथांमोना गथाव था आज का गोथाव था क्योंकि आज मैंने जैसे बोला था